खुलुमबाय गुवाहाटीनि सीमान्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंजानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 9थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान। नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला हादोरसानि आफादगिरि बिथांमोनाबो जिल्ला हादोरसानि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', लोगोसे बाहागो लाबावदों BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमेश नार्जारी बिथांमोना। खुंगा 9थि बोसोरारि जथुम्मानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनायनि उनावनो बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मुंख्लंफोरनि मुङै बिबारखौ बावजेनो खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म बिथाङा। गोजोन्थों। खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु 9थि बोसोरारि जथुम्मा बे 9थि बोसोरारि जथुम्मानि नैथि सान बे नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे फिरफिला हाबाफारिया जाना थांबाय। दिनै बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंनि BTCनि बायजोनि गं 22 जिल्लाजों लोगोसे साखाथिनि रायजो अरुणाचल आरो मेघालयनि जि बर'फोर दङ बिथांमोनाबो जोंजों फैफानानै बेयाव फिरफिला बिरहोदों आरो जोंनि डेलिगेट्सआव जोंनि भारत हादरनि अनगायैबो नेपाल हादरनिफ्राय आरो जोंनि साखाथिनि रायजो त्रिपुरा, नागालेण्ड बेफोर रायजोनिफ्रायबो जोंजों बे डेलिगेट्सआव फैफादों आरो दिनै जिहेतु जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जों सासे आलासि लिंहरदों जोंनि मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' सारखौ जों लिंहरफादों। बेयाव बिथाङा जोंजों सहयोग होफादों आरो जों दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे माहारिनि गेजेराव रांखान्थियारि बिथाखौ जुदि दानो हायाब्ला जोंनि जिथु माहारियारि बाद बे गोजोर जाया। बेनि थाखायनो जोङो रांखान्थि भाबै बोरै दावगानो हागोन बेनि थाखाय जों गोबां जुजिबोबाय थादों। गोबां जोङो जोंनि रावखान्थि हारिमु सोलोंथाइ दावगानो थाखाय जिहेतु जों दिनै मोनसे गावखुंथाइ मोनसे बिनायनि थाखाय गोलाव संग्राम खालामनायनि उनाव जों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे मोननो हाबाय। बे काउन्सिलखौ जों बोरै गोख्रों महरै दाना लानो हागोन बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावगोन। बिनि बादैबो सोलोंथाइ बेलायाव जों बुंगोन सोलोंथाइयाव जुदि जोंनि माहारि राव हारिमुवा जुदि थांना थानांगौबा जोंनि बिमानि रावनि जिबिलाक फरायसालिफोर दं बे थांनानै थानांगोन। गतिके जोंनि BTCनि बायजोनि जिबिलाक बर' मिडियामनि स्कुलफोर दङ फरायसालिफोर दङ बे खोब गाज्रि अबस्थायाव दिनै दङ। बेफोर फरायसालिफोरखौ सरकारखौ नारसिननानै जिथु 3थि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बे सुक्तियाव फैफानाय 6.3 बे दफा मथे बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानैबाबो सरकारिकरन खालामनांगौ। बेखौ खालामहोनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नाजानाया थाबाय थागोन आरो बेजों लोगोसे जों दिनै बे नोंथांमोननि गासैबो मेसेज चेनेलनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरो। जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे ग्लबाल प्लेटफर्म बर' हारिनि जों बेखौ दानो नागिरदों। मोनसे बुहुमनाङैनो मोनसे जों जयैनो मोनसे मेसेज जोङो होनो नागिरदों जे बुहुमनि गेजेराव बर'फोरनि मोनसे कमन प्लेटफर्म ग्लबाल मोनसे प्लेटफर्म जों दानो नागिरदों। बेनि थाखाय जों बेयाव
थान्दै महरै नेपाल हादोरनिफ्राय लेंहरदों जों बांलादेशनिफ्राय लेंहरदों साखाथियाव थानाय जिबिलाक बर' माहारिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौबो जों थान्दै हिसाबै लेंहरदों गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों लेंहरदों दसे उनाव जोंहा बेफोरनि सायावनो सावरायनो थाखाय मोनसे सेमिनार लिंनाय जागोन बे सेमिनाराव जोंना मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बेखेवगोन आरो बेखौ रिसार्च पार्सन हिसाबै जों लिंहरदों रिसार्च पार्सन हिसाबै त्रिपुरा इउनिभार्सिटिनि डक्टर लिंकन रियां एस'सिएट प्रफेसार त्रिपुरा इउनिभार्सिटिनि रिटायार आइएएस जों लिंहरदों माखासे आरो जोंनि साहित्य एकाडेमि एवार्डनि बान्था मोननाय जोंना प्रेमानन्द मोसाहारि सारखौ जों लिंहरदों बेनि बादैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चिफ रमिय' नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गाबोन गेवलां मेलाव सोर बाहागो लाफैयो? गाबोननि जिथु गेवलां मेल दं खोब मेहेर गोनां जागोन बे गेवलां मेलाव जोंना आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि जेसेबांनाखि मिनिस्टारफोर दङ गुबुन गुबुन बिफाननि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि गोबां एमएलए आरो जोंनि माहारियारि जिबिलाक आफादफोर दं बे माहारियारि आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि गाबोननि हाबाफारियाव गेवलां मेलाव बाहागो लागोन होननानै जों मिथिनो मोनदों।